Hai, gumai, kursi mau. Abo please. रंजानाय बोथोराव रंजागोन नोंजों मोब्ला शिब्ला बैसागु बोथोराव मोसागोन नोंजों हायला हुइला रंजानाय बोथोराव रंजागोन नोंजों मोब्ला शिब्ला नाङा हाया दा नाङा लाजिया ओन सना रखुबो लाजिथारा नोंलाय रखुबो लाजियावा जाबाय बे छोटा लोगोफोर दुखु मोननो नाङा गाज्रि मोननो नाङा माने गामियाथ' जोंना हजों फुगारसिनखा हाजो गामिखा आंनाबो बक्स मोनसे दं नै आर'नाइजों खाना लानाय बक्स एसे देरसिनबो दामदों बे बेटारि जोबा बेखौ दामगोन दावखायो केमेरामेन अफ दा इयार सासे दावगासिनो दंनो दावखायो बैसागु बोथोराव नोंथांमोना बयखौबो मिथिखायो आच्छा अके जोंनि गामिनि सिनारिया आलादा माबाफोर बुंगोन नामा माबाफोर बुंगोन बैसागु बोथोराव दिवालि मानि माहाबि दानि माहाबि सरि बेबो दिवालि होमलांदों आं सरि अके माय फल' आंनि फल'वारफ्रा बयबो बुजिनांखा मानो होनबा आंनिया गावलियाखा गावलिया चेनेल गावलिया बाट जों थांबाय दं मोनसे लास्ट न'खराव जों दिनै माने बिसिम जों ओरैनो जास्ट न'खरल' हाबनानै ओरैनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय बाट जासै बिदि मानोना नै फंबायमोना नैबाव दाउ फाराम खुलिदों लकेल दाउ फाराम सोरनोबा लकेल दाउ जुदि नांगौबा मोनगोन नोंथांमोना नैबाव आं दा ओरै फैगासिनो दं मेन अफ दा इयारा थांगासिनो दं माने ब्लगिंआव जस्ट आंनि फंबाय बेबो लडिं जिम लायो बियो बिथाङा जिम ट्रेनार माने दिनै बैसागु बोथोराव एसे उलट पुलट जाबाय बेखौ कुइसन खालामनांला कमेन्ट खालामनांला नोंथांमोना बयबो बुजिदो बैसागु बोथोराव बयबो जोंनि बर'फ्रा हिन्दुफ्रा आरोखि बर'फोरबाबो ख्रिस्टान थायोना आं धोरोमखौ लानानै बुङाखै जास्ट जोंहा हिन्दु नालाय दा जोंहा हिन्दुफ्रा एसे बैसागु बोथोराव लोंनाय जानाय मिथिखायो आरो आं मा होनबावनो नायलांबाय थाबाय जाबाय भिडिअखौ दिनैना बिनिनो जागोन भिडिअआ मानो होनोबा बैनि न'आव क्लिप ससे बैनि न'आव क्लिप ससे बिदिसो जागोन आरोखि दिनै खुनु इम्परटेन्ट जानो हायाबाबो जाया बेयाव खुनु सोलोंनायनि मोन्थाय बा नुनायनि माबा मोन्थाय गैया माने मोन्थाय नङा सरि मिथिनाय बुजिनानै लानो हानायनि गोहो गैया जेबो नलेज गैया बेयाव जास्ट नै जोंना गामिया लोगोफोर हाय गाइस जोंना गामिया हाजोआ जों दिनै ओरैनो गाबोनहाय खोनासं गाबोनहायथ' बयबो गामसा दख'ना आर'नाइ लाजोबगोन दिनैनि भिडिअआ बेनो आरोखि ओमफ्राय दिनै खालामदों ओमफ्राय भिडिअ साननै सानथामनि उनावसो आपल'ड जानाय जागोन निमाहा हो बैसागु बोथोर होननानै सानाला नै एबार फैलायबाय आदै मोनाव जोंहानि एसे एन्जय लानोसै जोंना बिमाया नैबे एसे एन्जय लानोसै एसे माहाजोनल' नायलांबाय था भिडिअखौ लास्ट फैनाय दिनैनि थाखाय
mulai jadi nah mulai bes rồi thì mình sẽ gặp phải đây là cái harga